होननानै साननानै लादों दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमियाव बे मोनसे गोदान गोथार मन्दिराव हाबफैनो मोननानै आरो बे फरायसालिनि साफ्रोमबो फरायसाफोरजों लोगो मोनलायनानै दा जियानो जा आंखौसो बेवहाय गाहाय आलासि हिसाबै लेंहरबाय आङो बे समाव बुंदोंमोन आंथ' लिरगिरिबो नङा थुनलाइगिरिबो नङा दा नोंस्रा गेदेर गेदेर लिरगिरि थुनलाइगिरिफोर दं आरो जोंहा बर' साहित्य सभानि दैदेनगिरिफोर दङ दा बिथांमोनखौ लेंहरनो हायो होननानै बुंदोंमोन अब्लाबो आंखौ लेंहरबाय दा ओंखायनो एखनब्ला आंहा गोनो गोथो जायो आंखौ मानो लेंहरदों बेखौ दाजाब दानख' खालामनानै मालाबा मालाबा आं फिननायखौ ओरैजायसो मोनहैयो मानसिफोरजों नायजानो लेंहरदों खोमा होननानै एसे जमा खालामनो लेंहरदों खोमालै आंखौ होनना दा अब्लाबो फैबाय दा आंनि खाथियाव जोंहा आदा अरुण राजा बसुमतारी दङ दा थुनलाइनि बाथ्रा होननानै बुङोब्ला बिथाङा जाबाय मासे मोसा आं जाबाय मासे मावजि होननाय बायदि आंहा गोसोआव दङ जेब्ला आङो क्लास 5 नङाबा 6 बे समाव फरायबाय दंमोन अब्ला बिथांनि गांसे सल'मा हरै मारुआव बे बिजाबखौ आङो आंनि लोगोनि न'आव थांनायाव आंनि लोगोनि बिदानि टेबोलाव मोनदोंमोन मोननानै एसे फरायबाय दाना एसे फरायनायनि उनावहाय आरो आङो फरायजोबनो लुबैबाय दाना जेब्ला आं बे बिजाबखौ न'आव लानानै फैनो नागिरबाय अब्ला आंनि लोगोनि बिदाया आंखौ बादा होदोंहाय फरायनाङा अब्लाबो आङो ब्रा ब्रा लानानै फैदों आरो जै फरायबाय कन्टिनिउ सानसे हरसे फरायदों जिरायनाय गैया खालि जानाय बायजोआव थांनायावल' थाथ'दों आं आरो बेखौ फरायनानै ओरैबायदि माने गोजोननाय मोनदों आरो गोमोदों आरो बिनिफ्राय जिबनाव बे खेबसेल' फरायदोंमोन बे बिजाबखौ आं जेला क्लास 5-6 आव फरायदोंमोन खोब सम्भब 90 जागोन ना आदा 1990 समाव आरो बे खेबसे फरायनायानो दिनैसिमबो आंनि गोसो मोदोम सोलेराव गोहोम खोख्लैबाय थायो माने बिनि फेनाया दासिमबो दं आरोखि दासिमहालागैबो बिनि रोसिया मोनदांबाय थायो थ' बेखायनो बिथाङा जाबाय सासे गेदेमा लिरगिरि आरो दिनै बिथांखौ रिकगनाइज होबाय बिथांनो दिनै साहित्य एकाडेमि एवार्डखौ होबाय थ' बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा दा जियानो जाथों आं गोबां बाथ्रा बुंनो नागिराखै दा बेवहाय जेसेबां लाइमोन लिरगिरिफोर दङ जायफ्रा दिनैनि समाव खन्थाइ सोरजिदों रायथाइ सोरजिदों सल' सल'मा सोरजिदों आं बिथांमोनखौ बुंगोन बिथांमोना जाबाय जोंनि बर' हारिनि गाबोननि साफा साफा दैदेनगिरि एबा बर' हारिखौ दैदेननांगौनि बिबाना बिसोर साफ्रोमबो लाइमोन लिरगिरिफोरनि आखायावनो थागोन आं बुंनो नागिरदों दिनैनि बे लाइमोन लिरगिरिफ्रा जुदि हारिनि बिबानखौ लायोब्ला जोंनि जाथिखौ जोंनि हारिखौ गोग्गोसिन खालामनो हागोन मानोना साफा साफा लिरगिरि साफा साफा खन्थाइ लिरगिरि रायथाइ लिरगिरि सल' सल'मा लिरगिरि एबा थुनलाइ सिबियारि मानसिफोरनि जितु थिंकिं जितु सानस्रि बेयो जेब्लायबो पजिटिभ जायो थ' बेबायदि पजिटिभ थिंकिंनि लाइमोनफ्रा जुदि गाबोननि दिनाव जोंनि जातिखौ दैदेननो आखायाव लायोब्ला जोंनि समाजा जोंनि जातिया जेब्लायबो गोग्गो जागोन दा हमनानै ला आं आदा अरुणखौ बुंथ'ला हमनानै ला आङो थैबाय
थैनायनि उनावहाय मितुआ बुंबाय अलंबारखौ जे अलंबार फैला जे बरगयारिनि नोङो मोनसे आर्टिकेल लिर दाना आंनि आर्टिकेल लिरनो थांनाय लोगो लोगो अलंबारनि जितु थिंकिं बिनि सानस्रि बे नाम्बार वानावनो पजिटिभ जाग्रोनांगोन मानो खारन बियो आंनि सोमोन्दै मोनसेबो डिमेरिट्स खोथा लिरनाय नङा आंनि गासिबो मोजां मोजां गासिबो आंनि पजिटिभखौल' लिरनांगोन तो बेखायनो माबा मोनसे लिरनो थांनाय लोगो लोगो जोंनि गोसो सोलेर बे माइन्डआ जेब्लायबो पजिटिभ जाग्रोयो तो नेगेटिभ थिंकिंनि मानसिया जेबो सोरजिनो हाया जेबो क्रिएट खालामनो हाया तो बेखायनो दा आंनि जारिमिनखौ लिरनो गोनांबा अलंबारनि गोसो सानस्रिया पजिटिभ जानांगोन मोनफ्रोमबो आंनि पजिटिभखौल' लिरनांगोन मोनफ्रोमबो आंनि नेगेटिभखौ बियो गालांनांगोन डिमेरिट्सखौ दा बिनि ओंथियानो जाबाय नोंनि माइन्डसेटखौ पजिटिभ खालामनायनि सर' खालामनाय दा ओंखायनो साफ्रोमबो लिरगिरिफ्रा बे पजिटिभ थिंकिंखौ लानानैसो जिहेतु खन्थाइ रायथाइ सल' सल'मा सोरजियो दा बिनिखायनो बे लिरगिरिफोरनि जितु साननाय हनाय बे पजिटिभ जायो सानस्रिफ्रा मोजां जायो नोरोम जायो आरो बेबायदि सुबुङा जुदि जातिखौ दैदेननो आवगायोब्ला जोंनि समाजा जोंनि जातिया जेब्लाबो गोग्गो जागोन दा जियानो जा आङो बेवहाय थानाय लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों जोङो जिहेतु सिनेमा बानायग्रा मानसि दा जों ओरैबायदि फिल खालामदों माने जोंनियाव सिनेमानि जितु स्क्रिप्ट राइटार फिल्मनि स्क्रिप्ट राइटार बिनि बिराद अभाब दं आंखाल दं जों नागिरनानै मोना गोबां दङ थायोब्लाबो जों गोबांखौनो आं गासिखौबो नुनो नागिरा गोबांखौनो जोङो नुदोंबा गावसोर गेलेनो थाखायसो गाव सुजुनाय स्क्रिप्टखौ लानानै सिनेमा बानायदों किन्तु एक्चुअली रियेलाव जोंहा स्क्रिप्ट राइटारनि आंखाल दङ फिल्मनि बेलायावहाय बा स्टेज ड्रामानि बेलायावबो दा बेखायनो आङो बे बेयाव थानाय लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जाहाथे नोंथांमोना सावथुननि बा बे स्टेज ड्रामानि थाखायबो लिरनो नाजायो मोजां मोजां स्क्रिप्ट नोंथांमोनानो लिरनो नांगोन आरो नोंथांमोना जेला सावथुननि थाखायबो मोजां मोजां स्क्रिप्ट लिरगोन अब्ला जोङो नोंथांमोननि बे लिरथायखौ जोङो सिनेमा खालामनानै सिनेमायाव दिन्थिनानै जोंनि समाजखौ फोसाबनायनि बे खाबुखौबो मोनगोन आं बेखायनो खावलायगोन नोंथांमोना जाहाथे बेफोरखौबो लिरनो नाजायो दा आं थुनलाइनि बेलायाव बांद्राय खोथा बुंनो नागिराखै आं दहायनो बुंखादों आंहा थुनलाइनि बारा गियान गैया अर्थात आं बिबुंथि लाखिनो हाया एसे खाथियाव दहाय आंनियाव चिरां जिल्ला एबसुनि जा सोलोंथायारि नेहाथारिया जिरायदोंमोन बे दसे जिरायनायाव जोङो सानैजों गोबां बाथ्रा रायलायदों बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायदों आंनो नोंथांमोननि जिल्लानि खना खनला जायगाफोरनि बाथ्राखौ जोंनि गथ'फोरनि सोलोंथाइनि सोमोन्दै फोरमायदों जोंनि समाज बेबस्थानि सोमोन्दै आंनो फोरमायदों जोंनि ओनसोलनि बे ओनसोलाव थानाय न'खरनि रांखान्थियारि अबस्थानि सोमोन्दै सावरायदों जोंनि रायजो जानायनि सोमोन्दै सावरायदों आरो दिनैनि दिनावहाय जोंनि लाइमोनफोरनि जा थासारि बे थासारिनि सोमोन्दैबो आंनो फोरमायदों आरो फोरमायनानै बुंबाय जे नोंथाङा बेफोरनि सायाव फंनैसो बुंलां होननानै दा बेखायनो आङो बेफोरनि सायाव फंनैसो बुंनो होननानै सानबाय दा बेवहायथ' दहायनिफ्राय आं नायबाय थादों गोबां स्टुडेन्टफोर दं फरायसाफोर दङ दा बिसोरनि गार्जेन दङ नामा दङब्ला अननानै खेबसे गसंनानै होनाय बे फरायसाफोरनि गार्जेनफोर दङ नामा दङब्ला गसं सासेल' दं नामा सानैल' दे गसं गासिबो गसं मानो लाजिदों
गोजाननिया नुगोना नुराखै उननिया उनथाराव थानाय आंनि गन्थंखौ नुदोंना नुहुरखायाखै बिसोरो दे जिराय दंबावो नोंदां गार्जेनफ्रा लाजिदों नङाबाथ' एसेल' बिमाया एसे बुरजा फिसा जोनोम जानो हायाना दहाय होनबाय थादों आंखो फैलानि फिसाला केन्देलाबो फैदों ना केन्देला खिन्थु आंनि फिसाला नङा जे मेन्देलानिसो फिसाला मेन्देलानिसो फिसाला केन्देलाया दा जियानो जा बेवहाय गोबां बिमाफोर दङ बिफाफोर दङ हयथ' बेवहाय गथ' गैयाब्लाबो आङो दहाय बुंदोंमोन नैबे गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि दा बेवहाय फैनो मोननाया आंनि थाखाय खोब खाफाल गोनांनि बाथ्रा आं गावखौनो खोब माने खाफाल गोनां होननानै साननानै लादों नाम्बार 1आवनो जाबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंहानिया माबा जायो आंनिथ' आबौ जाया आफामोननि आबौ जायो आरोखि बोरैबा बोरैबा गेद्दा गुद्दा नाम्बार 2 बेवहाय जेसेबां फरायसाफोर दङ बेवहाय जेसेबां बिमानि फिसाफोर दङ बिसोरो जाबाय जोंनि समाजनि नोंथांमोननि न'खरनि जोंनि जातिनि सम्पति नोंथांमोननि न'खरनि भबिष्यत जोंनि समाजनि भबिष्यत जातिनि भबिष्यत मानो कारण बिसोरो गाबोन साफा साफा जातिनि गेदेर दैदेनगिरि जानो हायो बिसोरो गाबोन जोंनि जातिनि साफा साफा गेदेर थुनलाइगिरि जानो हायो बिसोरनो साफा साफा डक्टर इन्जिनियार साइन्टिस्ट प्रफेसर एडभोकेट एसीएस आईएएस अफिसार जानो हायो दा बेखायनो बुंदोङो बिसोरो जाबाय जोंनि सम्पति जोंनि जातिनि आरो नोंथांमोननि न'खरनि भबिष्यत दा जानो हायोब्ला बिसोरखौ जोङो दा खालामनांगोन आंथ' बुंबाय बिसोरो साफ्रोमबो जानो हायो बिसोरो जा जानो गोसो बेखौनो जानो हायो बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो दा खालामनो हायोब्ला जों दा बिसोरखौ खालामनांगोन दा खालामनांगोनब्ला जों सानदोंना सानाखै खालामनो बेवहाय थानाय बिमा बिफाफ्रा गावबा गावनि गथ'खौ बिनि सायावसो सोनारगोन दा सानाखैब्ला जों दिनैनिफ्राय साननो नांगोन आरो जों सानाब्ला जों बिसोरखौ खालामनो हानाय नङा दहाय आंनो खोन्थादोङो जे जोंनि परिबेसा बिराद गाज्रि माबायदि गाज्रि बुंबाय गोबां उन्दै उन्दै गथ'फोर क्लास 8, 9, 10 आव फरायनाय गथ'फोर दा जोंनि जायगायावबो नोंथांमोननि जायगानि बायदि ड्राग्स जाग्रा दं ड्राग्स एडिक्टेड गांजा सोबग्रा सिगारेट सोबग्रा जौ लोंग्रा देनद्राय जाग्रा दं होननानै बुंदों आरो दाख्लैसो साननैसो सिगां बै एसे सिगाङाव थानाय मोनसे जायगानिफ्राय सासे पेडलार तारमाने ड्राग्स फानग्रा मानसिबो हमजादों होननानै बुंदों सोर बियो जोंनिनो बर' सेंग्रा थ' जोंनि थासारिया बिराद गाज्रि होननानै खोन्थादों दा थासारिया बिराद गाज्रिबा गांजा सोबग्रा ड्राग्स जाग्रा गथ'फ्रा क्लास 8, 9, 10 निब्रा बिसोर गथ'फ्रा सोरनि बिसोर फिसाफ्रा सोरनि बिसोर गथ'फ्रा हयथ' जोंनिनो बिदा फंबायनि नोंथांमोननि गथ'फोर दा मानो जादों बेबायदि कारना मा बे गथ'फ्राथ' गोरबो सिङावनो गाज्रि जानानै फैयाखैमोन दा मानो गाज्रि जाखो माबोरै गाज्रि जाखो गोरबो सिङावनो गाज्रि नंखायामोनब्ला दाजे गाज्रि जाबाय बिनि दायनिगिरिया सोर बिनि दायनिगिरिखौ जों दाजाब दानख' खालामोब्ला मोनहैयो जों बिमा बिफायानो मानोना बे गथ'आ नोंथांनि न'खरावनो गाज्रि जादों
आरो नोंथांनि आखायावनो गाज्रि जादों जों बिमा बिफानि आखायावनो गाज्रि जादों मानो दा आं दहाय एसे सिगाङाव बुंनाया आङो बुंदों मा दा जोङो जोंनि फिसाफोरखौ लानानै मा सानो आंथ' बुंबाय बेवहाय जेसेबां फरायसाफोर दं बेवहाय जेसेबां बिमा बिफानि गथ'फोर दङ बिसोरनाव ओरैबायदि टेलेन्ट दङ बिसोरनाव डक्टर जानो हानाय इन्जिनियार जानो हानाय मास्टार प्रफेसर एसएस आईएएस अफिसार जानो हानाय टेलेन्टआ दङ दा टेलेन्टआ दङब्ला जों बिसोरखौ खालामनांगोन दा जों बिमा बिफाया सानदोंना सानाखै खालामनो बेनि सायावसो सोनारगोन जों सानदोंना सानाखै बेनि सायाव सोनारगोन दा बेवहाय थानाय बिमाफ्रा बिफाफ्रा गावबा गावनाव खेबसे सोंनानै नाय नोंथाङा नोंथांनि गथ'खौ सानफेरदोंना सानफेराखै जे आंनि फिसाया डक्टर जानो हायो आंनि फिसाया इन्जिनियार खालामनो हायो एसएस जानो हायो आईएएस जानो हायो मेट्रिकआव 98-99% लाखिनो हायो बे सेल्फ कन्फिडेन्सआ दंना गैया बे आत्मबिश्वासआ दंना गैया सानफेरदोंना सानफेराखै आं बुंदों बिनि सायाव सोनारगोन दा जोंनि गथ'फोरखौ डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर खालामनांगौनि थाखाय जेबो जादु मन्त्र गैया जेबो सर्टकाट गैया गार्जेन नोंथांमोन जादु मन्त्रआ बेनोल' नोंथांनि गथ'आ फुङावबो फरायनांगौ बेलासियावबो फरायनांगौ मोनायावबो फरायनांगौ आरो स्कुलाव माबायदि बेबहार खालामदों मास्टारजों सानफ्रामबो रायलायनांगौ गथ'आ फरायनायाव माबायदि गोसो होदोंना होआ इंराजियाव माबायदि सानखान्थियाव माबायदि ससियेल साइन्सआव माबायदि फोरोंनांगोन बेखौ सानफ्रामबो मास्टारजों रायलायनांगोन बिमा बिफाया स्कुलाव स्कुलनिफ्राय न'आव थांनायनि उनावहाय न'निफ्राय ओंखारलांनानै सोरजों लोगो जाहैदों मा जाहैदों मा लोंहैदों गोबाव थांदों जों बेखौ नोजोर होबाय थानांगोन जादु मन्त्रआ बेनो बिनि अनगायै जेबो सर्टकाट जादु मन्त्र गैया रायजो राजा नोंथांमोन गार्जेन नोंथांमोन जों बिमा बिफाया बेखिनि दायित्वखौ लायोब्लानो जोंनि गथ'आ मालाबाबो गाज्रि जाया नाथाय जों बिमा बिफाया बेखिनि दायित्वखौनो लानो हायाखै जों बिमा बिफाया बेखिनि जोथोनखौनो लानो हायाखै माबोरै कारन दिनैनि दिनाव जों बिमा बिफाफ्रा मा होननानै सानदों गावनि गथ'खौ बिराद अननायखौनो जोथोन लानाय होननानै सानदों गावनि गथ'खौ बिराद अनबायब्ला बेखौनो बिराद जोथोन लानाय होननानै साननानै लादों गावनि गथ'नो जा बिदों बेखौनो होनो हादोंबा बेखौनो जोथोन लानाय होननानै साननानै लादों आरो जोंनि फिसाफ्रा दिनै मा सानखो बेखौ गावखौ अननायखौ बेखौ बिमा बिफानि दुरबलता उइकनेस होननानै साननानै लादों आरो जायनि थाखाय जोंनि फिसाफ्रा थाब थाब गाज्रि जादों कारन जोंनि अननाया जोंनि फिसाफोरनि थाखाय बिस जादों दा बेखायनो गार्जेन नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोनखौ आं बुंदों गथ'खौ अननायानो जोथोन लानाय नङा दा जोथोन लानाया आं दहाय एसे सिगाङाव बुंनायानो जेबो जादु मन्त्रबो गैया नाथाय जों बेखिनिखौनो दायित्व लायाखै लादों होननानै सानदों नाथाय बेनो नङा दायित्वआ दा जोंनि गथ'फोरखौ लेखा गोरों खालामनांगौनि थाखाय डक्टर इन्जिनियार खालामनांगौनि थाखाय थाखा फैसा धोन सम्पतिनि गोनांथि जाया नैबिनिसो गोनांथि जायो नैबिनिसो जों मा सानदों नोङो मा सिन्ता खालामदों बिनिसो गोनांथि जायो दाखालि दिल्लीनि बड'लेण्ड महा उत्सवआव आं जेला थांदोंमोन बेयाव थानाय गोबाङानो थांदों जेला आङो बे बड'लेण्ड महा उत्सव जानाय जायगायाव मोनहैबाय अबा सासे गथ'आ नुहुरनानै आंखौ होसोबोदों लोगोआव बिफाबो फैफादों गामसा गाननाय बिफाया आर'नाइ फालि लानाय आंनि खाथियाव फैनानै गथ'आ आंखौ खुलुमफैदों खुलुमबाय सार होननानै सारा आंखौ सिनायदोंना आंथ' सिनायाखै सोरमोन नोङो अब्ला बे गथ'आ बुंबाय सार आं बिजनीनि सानसेखालि नोंथाङा जोंनि स्कुलाव फैदोंमोन आरो जोंनि स्कुलाव फैनानै नोंथाङा गोबां बाथ्रा बुंलांदोंमोन नोंथां बुंनाय बाथ्राजोंनो आं थुलुंगा मोननानै मटिभेट जानानै सार आं दिनै दिल्लीयाव इन्जिनियार फरायनो थाफैबाय होननानै बुंदों गथ'आ अब्ला बिफायाबो बुंदों नंगौ सार नोंथां बुंनायनि उननिफ्रायनो
बिसोरनि स्कुलाव नोंथाङा फैनायनि उननिफ्रायनो बेयो जोंखौ सानफ्रामबो बुंबाय थायोमोन आफा आं इन्जिनियार जागोन इन्जिनियार जागोन इन्जिनियार जागोन इन्जिनियार जागोन होननानै आरो गमामायै दिनै आं सासे जाम्बानि फिसाया दिल्लीयाव इन्जिनियार फरायनो थाफैबाय किन्तु आंहा दिल्ली बायदि जायगायाव गथ'खौ इन्जिनियार फोरोंनो हानायनि केपासिटि गैयामोन किन्तु फिसाखौ इन्जिनियार खालामनांगौनि सार्थआव आं गोबां बिथिङावनो कमप्रमाइज खालामदों माबे माबे बिथिङाव जोंहा सप्तासेयाव बोथिब्रै ना बेदर जायोमोन दिनै फिसानि सार्थखौ पुरन खालामनांगौनि थाखाय बोथिसेल' ना बेदर जायो जौ लोंनायनि नामाव सानसेयाव 30 टाकानिफ्राय 50 टाका खरस खालामगोन आङो सार किन्तु फिसानि सिमांखौ पुरन खालामनांगौनि सार्थआव दिनै आं जौ लोंनायखौ गारबाय होननानै बुंदों 15 बिगा हा दंमोन बे 15 बिगा हाखौ आं गुबुननोसो आदि होयोमोन किन्तु फिसाखौ इन्जिनियार खालामनांगौनि सार्थआव दिनै बे 15 बिगा हाखौ आंनो खस्थ' खालामनानै खेथि मावो आरो बिमायाबो दानिया दाउ फियो अमा फियो बारियाव गायनानै दोननाय मैगंखौ सम सम खाथिनि बाजाराव फानहैयो आरो आंनि फिसानि इन्जिनियार फरायनाया बेजोंनो ओंखारो होननानै बुंदों थ' बिनिख्रुइ गोजोनथावसिन बाथ्रा मा थानो हानो आं बेखायनो बुंनाया थाखा फैसा धोन सम्पतिजों जोंनि गथ'खौ जों मोजां खालामनो हायो नों मा सान्दों नैबेजोंसो नोङो मा सान्दों गावनि गथ'खौ मा खालामनो सान्दों बिनि सायावसो सोनारगोन दा आंथ' बुंदोङो खनले खनले दहायनो बेवहाय जेसेबां बिमा दं बिसोरनि फिसाया मेट्रिकआव 99% लाखिनो हायो बिसोरनि गथ'आ डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो बिसोरखौ जों जे खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बे टेलेन्टआ बिसोरनि गोरबो सिङाव दङ दा नोङो मा सान्दों बिमा बिफाया बिनि सायाव सोनारगोन होननानै दा मा सान्दों जोङो फिसाखौ लानानै नोंहा मा सिन्था खालामदों मा खालामनो सान्दों बिनि सायाव सोनारगोन आङो दा गोबां जायगायाव गोबां फरायसालिफ्राव बबेबा गामिफ्राव बबेबा क्लाबफ्राव दाखालि मेट्रिक पास जानाय फेलिसाइटेसन बरायनाय बेफोर हाबाफारियाव बाहागो लाबाय थादों जोंनि बाक्सानि मोननैसो जायगायाव आं मोनबाय मेट्रिक पास जानायफोरखौथ' बरायबाय दाना बरायनानै जेला आर'नाइ फालि सोबाय खुनुरुखुम आंखौ आखाइ खबजोबना खुलुमबाय बा जाय आर'नाइ फालि सोग्रा उनथिंजाय थानाय बिमा बिफाफ्रा बा गावसिनि मास्टारफ्रा बुंबाय एखे जेबो खुलुमहर रायजोफोरनिथिं किन्तु गथ'फ्रा मा गिदिंनानै मोखां जानोनो लाजियो बेरे गंनानै ओंखारबोयो बिसोर गथ'फोरनाव सोंबाय नोंथ' मेट्रिक पास जाबाय फार्स्ट डिभिजन मोनलायबाय नोंहा मा थांखि दं फरायनानै नों मा जानो नागिरदों बेरे गंसुना थायो जेबो बुङा थ' मानो कन्फिडेन्स गैया सेल्फ कन्फिडेन्स गैया गावनि सायाव फोथायनाय गैया आरो लाजियो आं डक्टर जानो होनबा आंखौ लोगोफ्रा इनसाल्ट खालामगोन खोमा रायजोफ्रा मिनिगोन खोमा थिंकिंआ बेबायदि आरो बिसोरनि बेबहारखौ नायो मानो जायफोर गथ'नि बैसोआ 15-16 बोसोर जाबाय खमैबो दा बिसोरनि रायलायनाय साननाय हनाय बेबहार पातिफ्रा मानो 8-9 बोसोर बैसोनि बायदि कारना मा जाहोना मा दा जाहोना बेनो दा जोंनि बर' गथ'फोर नट अनलि बर' गथ' बिसोरनि जितु क्रन'लजिकेल एज आरो मेन्टेल एजजों गोरोबा क्रन'लजिकेल एज तारमाने बिसोरनि जोनोमनिफ्राय बेसेबां जाखो बिनि बैसोआ बे बैसोजों बिसोरनि ब्रेननि मेचुरिटिया गोरोबा आइकिउ जायखि इन्टेलिजेन्ट क्वेश्चन होननानै बुङो आइकिउ मा होनना बुङो नोङो जितु सोलोनि जा बुद्धिनि जितु थोरफो बाहागो बे बाहागोआ मा होनना बुंदों बैसोनिख्रुइ गाहायसिन जोंनि फिसाफोरा 15-16 बोसोर बैसोनि फिसाफोरनि जितु ब्रेननि जितु मेचुरिटि
बे 8-9 बोसोर बैसोनि हारसाफोरनि बाङालिफोरनि जितु ब्रेननि मेचुरिटि 10 बोसोर बैसोनि गथ'नि बेनि एक्टिभिटिस बेनि बेबहारफ्रा बेनि आइकिउ लेभेला 20 बोसोर बैसोनि बायदि जायो दा बेखायनो जे जों बुङो बाङालि लराथु बर बुद्धियक होननानै जे बुङो येस असमिया लराथु बर बुद्धियक जे होननानै बुङो मानो येस बिसोर 10 बोसोर बैसोनि गथ'नि बिसोरनि बुद्धिया 20 बोसोर बैसोनि बायदि जायो दा जोंनिया मानो उन्दैसिन जायो जोंनि मेट्रिक पास जानाय गथ'फ्रा 15-16 जाबाय नाथाय बिसोरनि थिंकिं साननाय हनायफ्रा 8-10 बोसोर बैसोनि बायदि दा बियो सोनारदों जों स्टाडि खालामनानै नायोबा नुयो जोंनि न'खरनि थासारिया माबायदि जोंनि गामिनि थासारिया माबायदि न'खराव जों बिमा बिफाफ्रा माबायदि रायलायो हारसाफोरनियाव नुबाय जोङो गावनि गथ'फ्रा जुदि मेट्रिक पास जायोब्ला बे न'खराव सोर फैयो बिमायबो फैयो बिबथैबो फैयो बिमानैबो फैयो जेराव जेराव बाय बाहागिफोर दं गासिबो फैजोबनानै रसगल्ला जायो जानानै बुङो भागिन तुमी किन्तु डक्टर हबाय লাগিব দেখা নাই নেকি আমুকে বর্তমান ইংল্যান্ডত থাকে নহয় আমুকা ইংল্যান্ডাव थायो ओरै थोरै जानांगोन होननानै आरामसे रायलायो बबे कलेजाव होनांगोन रायलायो बबेयाव फोरोंनांगोन साइन्सआव फोरोंना आर्ट्सआव फोरोंनांगोन रायलायो खनले बुङो न'आव थायोब्ला सानफ्रामबो बिमा बिफाया गथ'जों बेफोर खोथाखौनो रायलायो टिभियाव जिरायोब्ला माखौ नायो टिभियाव जिरायोब्ला बिसोरो वर्ल्डनि नलेजखौ लायो गथ'फोरनो खोन्थायो आमेरिकायाव माबायदि इंलेन्डआव माबायदि इन्डियायाव माबायदि एसएस अफिसार जानोबा आईएएस अफिसार जानोबा नों मा खालामनो नांगोन बेफोर खोथाखौ रायलायो बेजों बिसोरनि ब्रेननि मेचुरिटि बेयो बैसोनिख्रुइ एडभान्स जायो जोङो मा रायलायो दा न'आव फिसाफोरखौ लानानै मा रायलायो जोंथ' नुबाय दाथ' ओरैबायदि भाव दुखुनांथाव आं बुंनो नाङामोन अब्लाबो बुंनोसै दाथ' इलेक्सन खाथि फैलायबाय नालाय जोंनि न'खर दा राजनितिनिसो खोथा रायलायो फिसाफोरनि सिगाङाव न' खाथिनिखौ रायखुमायो सोरनाव फैसा बिहैनांगौ गाबोन सोरांबा बेफोरखौ रायलायो फिसाफोरजों आरो फिसाफ्राबो थांनानै बिहैबावो जों मा रायलायो दा अरुणोदयखौ मोनदोंना मोनाखै रेशन कार्डा जादोंना जायाखै खालि जोंनि रायलायनायफ्रा बेनोल' आरो न'आव जौ लोंनानै मालाबा नांलायनाय खमलायनाय तो जोंनि गथ'फोरनि जितु ब्रेननि मेचुरिटि बे माने क्रन'लजिकेल एजनिख्रुइ एडभान्स जानो आरो जों मा जायो जों मा लोङो जोङो मा जायो खार' खान्दाय बिबार जायो ना गोरानजों खुरैफा गाहाम जानानै आग्लायोबा दा मोनायावबो जानांगोन दोन होननानै बुङो दा बेखौ बारा जायोब्ला किडनि गाज्रि जायो ब्रेना गाज्रि जायो दा जों बेफोरखौ जोङो 3-4 बोसोर बैसोनिफ्रायनो गथ'फोरनो दिन्थियो जोङो मानिमुनिखौ दाउ मा होनना बुङो दाउसा गोरलै लाबोनानै थौफा गाहाम रुनानै खुरैथाम गाहाम लोङो बेजों जोंनि देहाया गाज्रि जायो अभारड'ज जायो डाक्टारफ्रा बुङो फुङाव उदैया एसे माबा जादोंबाथाय जिख्लाबसे जा उदै खालियाव होननानै जों बेखौ खुरैथाम गाहाम लोङो अभारड'ज जायो जोंनि गथ'फोरनि ब्रेना नस्त जायो आरो जों मा जायो एम्बु जायो एम्फौ लाथा जायो खुसिंग्रा जायो गांजेमा बाथोन जायो खांख्राइ बाथोन जायो साम' जायो दा बैसोरो मा जायो हारसा बाङालिफ्रा मा जाहोयो गाइखेर जाहोयो माखन जाहोयो घिउ जाहोयो फिथाइ सामथाइ जाहोयो तो जोंनि ब्रेना अब्ला जोंनि फिसाफोरनि ब्रेना मानो एडभान्स जानो आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि बेफोर बाथ्राफ्रा फिसा खोनानायाव फिसा नाथाय बिनि जितु रिजाल्ट बे गेदेर जायो
दा जों दे लाल साहा माबा साहाजे लोङो जोङो साहाजों मा लोङो साहाखौ माजों लोङो सिनिजों नङा होमबा साहाखौ जों सिनिजों लोङो बे आलासिफ्राव मालाबा बेबायदि स्टेजआव आंनो संख्रिनि साहा होफैयो सार संख्रिनि साहा बिराद गोथाव जादोंना दै आं लोङा होनना बुङो माने कारन साहाखौ सिनिजों लोङोब्ला जोंनि ब्रेना शार्प जायो नाथाय जेला साहाखौ जों संख्रिजों लोङो उल्था जायो ब्रेना दाल जायो बेखायनो साहाखौ संख्रिजों लोंनो नाङानो दा संख्रिजों साहा लोंनायखौ सोर फोरोंलांखो जोंनो ब्रिटिशफ्रा फोरोंलांदों जाहैबाय इंराजफ्रा माने कारन इंराजफ्रा सिन्था खालामबाय बे भारतनि मानसिफ्रा जेसेबां समसिम जाम्बा जानानै थागोन एसेबां समसिम जों भारत हादरखौ सासन खालामबाय थानो हागोन होननानै बिसोरो भारतनि मानसिफोरखौ संख्रिजों साहा लोंनो फोरोंदों दा बेखौनो जोंनि मानसिफ्रा बिराद गोथाव जायो होननानै बिराद लोंदों आरोखि दाबो लोङो जोङो दा बे बेलायावबो जोङो नोजोर होनांगोन साहाखौ संख्रिजों मालाबाबो लोंनो नाङा दा जियानो जा गार्जेन नोंथांमोन आं नैबेखौनो बुंगोन दा जोंहा साफ्रोमबो बिमा बिफाया जों गावबागावनि गथ'खौ मोजां खालामथारनांगोन बिसोरो क्वालिटि एजुकेसन मोनथारनांगोन आरो बिसोरो गियानि जाथारनांगोन गथ'फोरनो जों जुदि क्वालिटि एजुकेसन होनो हायाब्ला गथ'फोरखौ जुदि जोङो गियानि खालामनो हायाब्ला बिनि फिथाइखौ जों थांना थानाय समावनो मोनजागोन जेरैहाय दिनै गोबां बिमा बिफाफ्रा मोनजागासिनो दङ आं जे दहायसो सिगाङाव बुंदोंमोन जोंनि गथ'फोरखौ जों थाखा फैसा धोन सम्पतिजों मोजां खालामनो हायो नैबेजोंसो नों मा सानदों बेजोंसो खालामनो हागोन नोंनि थिंकिंआ मा बेजोंसो खालामनो हागोन थाखा फैसाजों खालामनो हानायमोनब्ला आंहाथ' गोबां सिनायनाय लोगोफोर दङ कौटि थाखा गोनां 3 तला 4 तला गंथाम गंब्रै गारि गोनांफोर गासिखौबो बुंजोबनो नागिराखै आं बिसोर लोगोफोरनि दा बिसोरनि गोबां लोगोफोरनि फिसाफोरखौ आं मा नुदों सोरबा बेंगालराव फरायनो थिनहरदों दिल्लीयाव फरायनो थिनहरदों कलकातायाव फरायनो थिनहरदों आरो मालाबा जों टेबोलाव रायलायोबा मा होनना बुङो बिसोरो फिसालाया फैसा बिहरदोंमोनलै 3 लाख माने जुता बायनो बा जुता बायनो 3 लाख थाखा जों साननानैनो मोना जुता बायनो 3 लाख दे थाखा दं फैसा दं गानगोन दे थिगानो दङ दिल्लीयाव फरायहैदों जुतायाबो 3 लाखनि घड़ियाबो 2.5 लाखनि मोजांनि बाथ्रा किन्तु मा जाबाय जेला 5 बोसोरनि उनाव न'आव फैफिनबाय सोंबाय फिसालाया मा पास खालामनानै फैखो खोन्थानायालाय खोन्थाबाय MSc पास नाबा खिफुद्दा सार्टिफिकेटखौथ' रावबो नुखाया 5 बोसोर दिल्लीयाव फरायनो थाहैनानै न'आव फैफिनबा मानसिया आरो गेद्दासो जानानै फैगोन मानो बेबायदि जाखो सोंबा मिथिबाय ड्राग्स एडिक्टेड जानानै फैदों दिल्लीयाव कलकातायाव बेंगालराव कौटि फैसा खरस खालामनानै फरायहैयाखै इन्जयसो खालामहैबाय थादों गिदिंथिबाय थादों बै क्लाब इन्जय खालामबाय थादों 5 बोसोरनि उनाव न'आव फैबा जेब्ला फैफिनबाय ड्राग्स एडिक्टेड जानानै फैबाय बोसोरनै उनाव थैबाय